आच्छा खुलुमबाय मानगोनां इलेक्ट्रिक मिडिया आरो प्रिन्ट मिडियानि रिपर्टार नोंथांमोननिसिम बे गोथार फुंबिलियाव 28थि किउरगि आरो 9थि फमसे अल बड'लेण्ड टाइकोन्ड' चेम्पियनशिप 2022 मायथाइयाव देग्लाय क'क्राझाराव टाइकोन्ड' जिमनासियाम बे गेलेग्रा लांदां फोथाराव खुंनो जों लाहार फाहार खालामबाय आरो बे कमिटिखौ आरसिखौ दानानै होजानाय जाबाय फारियै जुबराज बसुमतारी बिथां चेयारमेन आं सत्रजित नार्जारी आंखौ कनभेनर दोनदों बेनिफ्राय जोङो बे आरसियाव मानगोनां सोनाब क'क्राझारनि एसटि सिटनिफ्राय देरहानो हानाय रबिराम नार्जारी बिथाङा चिफ पेट्रन आरो सानजा क'क्राझारनिफ्राय देरहानो हानाय लरेन्स इस्लारि बिथाङा पेट्रन आरो क'क्राझार जिल्लानि मानगोनां डिपुटि कमिशनार बर्नाली डेका बिथाङाबो पेट्रन थ' बेखौ लानानै जों आबुं मोनसे मावफुं आरसि रिसेपसन कमिटि दाबाय जोङो दा जोङो फैगौ डिसेम्बर अर्थात बे दाननिनो 27 खालार खालि जोङो फुंनि 10 बाजिनिफ्रायनो मोनानि 8 बा जिखुनु बाजियाव सिमाव फैया गेलेग्राफ्रा माजों फैयो माजों सौफैयो जों बिथांमोनखौ आजावगोन बिनिफ्राय 28 खालार खालि फुंनिफ्रायनो जोंहा बेवहाय जोबोद गाजा गोमजायै मोनसे खेलाखौ जों बेखेवगोन बे खेलाखौ बेखेवगोन अरायथा अल बड'लेण्ड टाइकोन्ड' एस'सिएशननि आफादगिरि मुस्रि बिश्वजित दैमारी आसामनि स्पिकार आरो बारग' एमपि रायजो सभानि बिथाङा बिनिनो आफादगिरिखा फिरफिलाखौ बिरहोगोन बेनिफ्राय जोंहा मास्कटखौ बेखेवगोन लरेन्स इस्लारि माउथपिस बेखेवगोन रबिराम नार्जारी एरेनाखौ बेखेवगोन जोंहा मास्टार एमटि लेप्सा बिनिफ्राय जोंहा चेम्पियनशिपनि माबाखौ फिथाखौ हास'गोन मिसेस बर्नाली डेकाया बिदिनो गोबां बायदि जों खाथि खालानि एमसि एमएलए माखासे आरो गोबां प्रफेसार लेक्सारार आरो गिदिर गियानि गुनि क'क्राझारनि बिथांमोनखौ जोङो बेवहाय मेडेल राननाय हाबाफारिफ्राव जोङो नामखौ थिसनजोबनाय जाबाय दा बेखौ बुंजोबोबा एसे गोलाव जागोन नामा गोलाव बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायो बे जानो गोनां 28 आरो 29 2022 मायथाइयाव नोंथांमोनहाबो लैहोर फै नोंथांमोनहाबो बे खेलाखौ नायफै नोंथांमोननि गेजेरजों बियो गोसारथों जोङो रिसेन्टलि दा आरसिया मोनथिनाय बायदिब्ला अल बड'लेण्ड टाइकोन्ड' एस'सिएशननि जे चिफ क'अर्डिनेटर जों बिथांनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला अलरेडि बिथांमोनहा दा दार्जिलिं सिक्किम आरो मेघालय टुरा बिनिफ्राय आलासि हिसाबै गेलेगिरिफोरखौ लेंहरदों आरो नेपालनिखौ कन्टेक्ट खालामगासिनो दङ आरो मोनबा बिटिसिनि जिल्लाजों लोगोसे जेरै आसामनि धुबरी बङाइगाव गवालपारा दुधनै सनितपुर गुवाहाटी नगाव बे जिल्लाफोरखौ जोङो लेंहरदों बेवहाय बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायदों आरो जों बिथांमोननिफ्राय बिराद मोजां रेसपन्स मोनदों बिथांमोनहा बयबो फैनो होननानै बुंहरजोबदों दा जों आसा खालामदों बेवहाय 800निफ्राय 1000सो गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन दा जों बेखौ आसा खालामदों आरोखि मानो होनना बुङोबा टाइकोन्ड'आ खालि बुलायलायनायल' नङा टाइकोन्ड'आ खालि मोनसे टाइम पास जिनिस नङा टाइकोन्ड'आबो मोनसे अलिम्पिक आइटेम बियो इन्डिभिजुवेल गेम बियो गोबां टाइकोन्ड'निफ्रायबो नेशनेल इन्टारनेशनेल अलिम्पिक बेफ्रावबो मेडेल मोनबोनाय जोंहा दंसै नट अनलि बड'लेण्डनिफ्रायल' नङा आसामनिफ्रायबो दङ गोबां इण्डियानिफ्रायबो दं गोबां दं बिदिनो थ' बियो मोनसे मोजां गावखौ सेल्फ डिफेन्स खालामनो आरो गावखौ डिसिप्लिनाव लाखिनो प्लास बयखौबो सनमान होलायनायनि थाखाय आरोखि थ' जोङो नुनो मोनो दासान्दि गभर्नमेन्टआबो मोनसे कलेज इउनिभार्सिटि स्कुलफ्रावबो सेल्फ डिफेन्सनि मोनसे ट्रेनिं होयो बोसोराव बधय खनथाम खनब्रैयानो जायो आरो बिसेस करि बेवहाय जोङो नुयो हिन्जावफ्रा माबोरैहाय सेल्फ डिफेन्सखौ सोलोंनो हायो मानो होनोबा मोनसे समाव स्कुल कलेज फरायनानै बिसोरो गोजानाव फरायहैनांगौ जायो
गावनि बिमा बिफा आरो फेमिलिखौ नागारनानै बिदा फंबायखौ नागारनानै थ' बैयावहाय खाब जाहैनो आरो बैनि एनभाइरनमेन्टजों मिलिहैनायाव माखासे गोबां फेस जायो बिसोर प्रब्लेम। थ' बैफोरनिफ्रायबो माबोरैहाय सेल्फ डिफेन्सखौ बाहायनो हायो आदब खायदाफोरखौ। सेल्फ डिफेन्स माने खालि बुलायनायल' नङा, बाहाय गोबां आदब खायदा दं गावखौ बासायनानै लाखिनो, गावखौ मोजां लामाजों लांनो, गेबें लामाजों लांनो, बेफोरनो। थ' बे टाइकन्ड'खौ नोंथांमोनहा जाहाथे जोंखौ खुंफुंनायाव हेफाजाब होयो, आं बेखौनो खेबसेबाव आर'ज गाबनानै दिनैनि बे गोथार फुंबिलियाव नोंथांमोनहा फैनानै माबा निउस कभारेज खालामफैनायनि थाखाय आङो अल बड'लेण्ड टाइकन्ड' आरो जानो गोनां अल बड'लेण्ड टाइकन्ड' चेम्पियनशिप 2022नि आरसिनि जा कनभेनर जानानै आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावनानै आंनि बुंनायखौ बाव दोनथ'बाय। गोजोन्थों।